क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 10 नं बावखुंग्रि बिटिसि बियामनि सिङाव थानाय नायगाव ओनसोलाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रतिबारानि ब्रह्मखौ अन्थाइ खुबैदों। बे समावहाय क'क्राझार पुलिस थानायाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। बे समावहाय दङ 10 नं बावखुंग्रि बिटिसि बियामनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मानगोनां प्रतिबारानि ब्रह्म बिथाङा जाथायनि सायाव माबायदि फोरमायो बिनि फैमिथिना होननानै আৰু খুব দুখিত হৈছোঁ যে ইলেকশ্যনৰ কাৰণে কিয় ইমান ভাইলেন্স হ'ব লাগে সেইটোৱে মানে এতিয়া বাৰে বাৰে মনত এই প্ৰশ্নটো আহি আছে। মানে শব্দ নাই ইমান যে ব্যাখ্যা কৰিম ইমান যে ভাইলেন্ট হ'ব পাৰে এইটো মই শব্দ বিচাৰি পোৱা নাই। প্ৰমোদ বড়ো মই এইফালে মানে একফালে আহি আছিলোঁ তো মানে এই কোনফালে মানে কোনফালে ইও এইফালে ঘূৰি আহাতে মই শুনা পালোঁ মানে তেখেতৰো এটেক হৈছে বুলি। माबोरै जायामोन एसे बर'नि बुंदो जाथायनि सोमोन्दै बर'नि एसे बुंदो। दिनै जोङो समस्थियाव बेरायदोंमोन गावनि कर्मी बा मानसिफोरखौ वार्कार्सफोरजों ज' एसे जिरायलायनानै ओंखाम जालायनो होननानै थिग बाहायनो थांनाय समावहाय बे ओरै गिदिंनानै फैनायाव नायगावआव बेलासि समावहाय माने जोङो थाब फैनांगौ न'आव होननानै फैनाय समावहायनो हठात करि जों नुबाय आंनि उनाव गारि गंसे आरो आंनि गारिल' दंमोन। हठात करि जों नुबाय जे एकदम माने मानसि बुरजाया बिराद गिदिर गिदिर गन आरो लावथि आरो अन्थाइ लानानै दङ आरो जों सानस्लाबनोनो हायाखिसै मा जादों। जों सान्दों जोंनि सापर्टारफोर गाबोन इलेक्शन जानायखाय नेटानो दंथ'यो खोमा होननानै ओजों आरो खनसेनो एटेकसो खालामबाय। ओमफ्राय आं समस्थिसो गिदिंगासिनो दंमोन बिथाङाबो बिथिं फैनानै फैबाय थादों नामा आङो दा उनाव लोगोबो मोनलायाखै आं दाबो लोगो मोनलायाखै आङो। औ लामायाव हा जोबोद गाज्रि डेमेज जादों। औ देहायाव आघातफोर मोनदों नामा? देहायाव जोङो जै एटेक जानाय लोगो लोगो गाहायाव माने जोङो गाहायाव उन्दुनानै थानाय बायदि जानायाव माने जोंनि देहायाव नांस्लाबाखसै जेबो इसोरनि अननायाव। जों एफआइआर होनांगोन एफा गाज्रि रोखोमै एटेक खालामनायखौ जों एफआइआर होनांगोन। माने बिसायख'थिया मोनसे सुबुं दाराखान्थिनि मोनसे प्रसेस बाहाय जोङो बयनिफ्रायबो माने बयनिफ्रायबो देरसिन गोहो बेनो रायजोनि जाहाथे भट हो आरो इलेक्शनाव गावनि माने इच्छा बा गावनि मोजां मोननाय जनमत सरकारखौ लाबोनायनि आरो बे गोहोखौनो सिफायनाय बायदि जायो। बेहाय जेबो बुंनांगौ गैया। बेहाय BPF नि पार्टिनि मानसिफ्रानो बाहाय जुरित दङ। बे समावहाय 10 नं बावखुंग्रि बिटिसि बियामनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मानगोनां प्रतिबारानि ब्रह्मआ फोरमायथिदों जे गावनि समस्थियाव बिथाङा दावबायबाय थानाय समावनो बे मुगैथाव जाथाया सोमजिदों। बे समावहाय भिडिअ जार्नालिस्ट बिदां गोबां लाइफाङारिया जे दिनैनि मुगैथाव जाथायाव खहा जानाय गारिखौ दिन्थिगासिनो दङ। बे गारियानो जादों होननानै गोबाङै खहा खालामदों। बिनि बागैहाय दिनैहाय बिथाङा जायफोर बिथांमोनहा गारिखौ नहा खालामदों खस्थ' खालामदों बिनि बागै क'क्राझार पुलिस थानायावबो एफआइआर होगोन होननानै बे समाव बिथाङा टाइमिट बर' बिफाननि गेजेरजों फोरमायथिदों। बे समावहाय जे भिडिअ जार्नालिस्ट बिदां गोबां लाइफाङारि दिन्थिगासिनो जे बिथांनि गारिया जोबोद गाज्रि डेमेज जादों। दा जिहुथे जाथायनि सायाव गोख्रों सनमान नांगौ होननानै बिथाङा जिल्ला खुंथायखौबो बे समावहाय खावलायबावदों। बे समाव सानैसो इउपिपिएल दोलोनि मददगिरिनिफ्राय जों मिथिबावनो लुबैदों जे जाथाया माबोरै जाया। एक्चुअली जाथाय जानाय जायगायाव आं गैयामोन। आं टाउनावनो दङमोन। दा खोथाया जाहैबाय जोंनि बावखुंग्रि समस्थिनि जायनाखि केन्डिडेट प्रतिभा ब्रह्म बिथांखौ गाग्लोबदों। जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर'नि सायाव गाग्लोबदों आरो मेडियानि सायावबो गाग्लोबदों। गुबुन गुबुन जायगायाव गाग्लोबदों। दिनै जोंनि बुंनो नागिरनाया बेनो रायजो राजाफोरखौ BPFनि माखासे गुन्दा बाहिनीफ्रा सिगि सग' खालामनानै दिनैनि गेजेरावनो जाहाथे गाबोननि दिनाव रावबो रायजो राजाफ्रा फैनानै भट दाहोफैदों बेबायदि मोनसे परिस्थिति क्रिएट खालामनो थाखाय दिनै BPFआ बे रोखोम आक्रमणखौ खालामदों होननानै जों साननानै लादों। आरो जों मेडियानि गेजेरजों प्रसासनखौ बेखौनो खावलायनो लुबैयोदि दिनै हरसेनि गेजेरावनो जेसेबां BPFनि गुन्दा बाहिनी दङ
दनेस्वर गयारिखौबो एरेस्ट खालामनांगौ खारन बिथांनि बिथोनजोंनो जानाय होनना जों बुजिदों जेसेबां गुन्दा बाहिनी दं बयखौबो एरेस्ट खालामनांगौ जोंनि खावलायनाया बेनो जेननायखौ नुनानै बिथांमोना बे जाथायखौ मावदों होननानै नोंथाङा बुंनो सानो जेननायाथ' रोखाथारसै जेननाया रोखाथारसै जेनखांनायनि उनाव गावसोरदि जेलाव थांनांसिगोन करापसनखौ लानानै दा जायनि थाखाय बिथाङा बे खामानिखौ मावदों आरो देरहाबावनायनि मोनसे पलिसि खालामदों नाथाय रायजो राजाया बुजिबाय दिनैनि दिनाव BPF भटआव जेनगोन बिथां दनेस्वर गयारिया बे समावहाय क'क्राझार पुलिसनियाव दायो दंफैयो रायजो सभानि बारग' MP मान होगोनां उर्खाव ब्रह्म जे बिथाङाबो दिनैनि जाथायनि सायाव मा बुंनो सानो जों बिथांनिफ्रायबो फंनैसो बाथ्रा मिथिनो लागोन जे समावहाय बिसायख'थिया खुंफुंजानाय 12 घन्टाल' सम दंसै बे समावनो जे बे मुगैथाव जाथाया सोमजिदों बे समावहाय जे रायजो सभानि MP मान होगोनां उर्खाव ब्रह्मआ बे समाव दंफैयो দোষী ব্যক্তিক শাস্তি দিব লাগে প্ৰথম পৰ্যায়ৰ ভোট গ্ৰহণটো অতি শান্তিপূৰ্ণভাৱে হ'ল ওদালগুৰি আৰু বাক্সাতে ছেকেণ্ড পৰ্যায়তো আশা কৰা হৈছিল যে শান্তিপূৰ্ণভাৱে ৰাইজ ওলাই আহি পেলাই ভোট দিব কিন্তু এনেধৰণৰ দুৰ্ভাগ্যজনক ঘটনাটোৱে এটা বেয়া দিশ উন্মোচন কৰিছে এইটো প্ৰথম পৰ্যায়ৰ নিৰ্বাচনৰ ফলাফল তেওঁলোকে গম পাইছে কি হ'বলৈ গৈ আছে এইকাৰণে ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যন হৈছে দ্বিতীয় পৰ্যায়ৰ মানে নিৰ্বাচনো শান্তিপূৰ্ণভাৱে অতিবাহিত হোৱাৰ ৰাস্তাতে গৈ আছিল কিন্তু ইচ্ছাকৃতভাৱে সুপৰিকল্পিতভাৱে শান্তিটো বিঘ্নিত কৰা হ'ল তো এতিয়া প্ৰশাসনৰ ওপৰত মোৰ এটা দাবী যে তেওঁলোকে এই আজিৰ ৰাতিটো সুনিশ্চিত কৰিব লাগিব সকলো নিৰাপত্তা আৰু যাতে কাইলৈ যিটো নিৰ্বাচন সেইটো শান্তিপূৰ্ণভাৱে মানে পাৰ হৈ যায় তাৰ কাৰণে প্ৰশাসনে যিটো মানে প্ৰয়োজনীয় ব্যৱস্থা সেইটো ল'ব লাগিব बे समावहाय रायजो सभानि बारग' MP मान होनो गोनां उर्खाव ब्रह्म फोरमायथिजों जे 12 घन्टानि उनाव गाबोन खुंफुंजानो गोनां BTC बिसायख'थिया जाहाथे सान्थिपूर्णयै जोबनानै थाङो बेनि थाखाय जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाननो गोख्रों दाबि दैखांदों